इउपिपिएलनि सुबुङा माब्रैहाय बिमायनि फिसाजोखौ लानानै हटेलाव हमजाखो सिगांनि भिडिअ एन्ट्रिखौ नोंथांमोना नुखाबाय निश्चयनो आरो हमदांनो हादों हायाखै आं बेखौ मिथिया बे निउसआ जाहैबाय जोंहा एसामिस निउसावसो दामदों मानो होनना बुङोब्ला खिन्थु भिडिअआ जोंनि बर'फोरनिसो दै बर'फोरनि अर्थात इउपिपिएलनि सुबुंनि सायाव एसामिस निउसाव जोंहा दामखावजोब्बाय माने फुरा गोमखावजोब्बाय दा मा दामदों आरो मा फोरमायदों नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो निश्चय बुजिनानै लानो हागोन दिनै जोंहा इउपिपिएलनि गाज्रि आखुथाय जिथुनाखि गुन्दागिरि खामानि मावनाय सोरनिबा फिसाजोखौ लांनानै बहाबा हर थाहैनाय सोरनिबा बिसिखौ लांनानै बहाबा हर थाहैनाय नैबे माने सोराङाव फैदों आरोखि दिनै बिथाङा माने गंसे हटेलाव सासे सिख्ला लानानै उन्दुनाया एकदम माने स्पटआव हमजाहैबाय दा बिथाङा सोर आरो बबेनि नोंथांमोना भिडिअखौ फुरा जोबजासिम नायब्लानो निश्चय बुजिना लानो हागोन आरो नोंथांमोना मिथिनानै मोनगोन बा सिनायनानै लानो हागोन जे बिथाङा बबेनि थारैनो बिथाङा इउपिपिएलनि सुबुं नंमारगोना नंमारा नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव दिनै आं बे भिडिअनि सिगां बा बे भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा रायलायनो लुगैदों बा सावरायनो लुगैदों जोंहा इउपिपिएलआव गोबांथार गियानि गुनि सुबुंफोर दं होननानै जों बयबो मिथिगौ आरो इउपिपिएलनि लिडारफ्रा बा दैदेनगिरिफ्रा साफ्रोमबो बुङो इउपिपिएलआ मोजां पलिटिकेल पार्टि साननो हनो गोरों पलिटिकेल पार्टि हारि समाज जौगानायनि थाखाय मोजां खामानि मावग्रा मोनसे पलिटिकेल पार्टि होननानै बुङो अबश्य बेयाव जोंहा मोनसे समाव एबसुनिनो मैखोमै बाहागो लानानै खामानि मावबोनाय बा एबसुनि आफादगिरि जाबोनाय जोंहा दैदेनगिरि प्रमद बर' सारानो दिनैनि दिनाव बिटिआरनि सिएम जानानै दङ नङा होमबा इउपिपिएल हानजानि सिएम दिनै बिथां थासेयावनो दिनै इउपिपिएलनि सुबुङा माब्रैहाय बिमायनि फिसाजोखौ लानानै हटेलाव हमजाखो बिमायनि फिसाजोनो हमजानाय लोगो लोगो बिथाङा दिनै बिमायनि फिसाजो होनदों गिदिंनो फैदोंमोन बा बेरायनो फैदोंमोन बेफोरबायदि खोथा बुंदों आरोखि दा जुदि बेसेबां सैथो बेखौथ' जों मिथिया नाथाय एसामिस निउसाव दामबाय माने फुरा गोमसार होखाबाय दिनै बे भिडिअखौ जुदि जोंनि बर'फ्रा सोरबा गोमसार होयोमोनब्ला बा सोरबा हगारग्रोनायमोनब्ला थोंजोङै बिथांमोना एक्सन लागौमोन आरो केस होगौमोन होननानैसो आं सानो मानोना जाय बिथाङा हगारग्रोमोन बे भिडिअखौ बे मानसिखौ मोजां अबस्थायाव दोननाय नङामोन आरो मोजां बिथांमोना मालाबाबो बुजायनाय नङामोन समजायनाय नङामोन डाइरेक्टलि थोंजोङै एक्सन लागौमोन कि लागौमोन दानिया एसामिस निउसाव दामग्रोबाय नोंथांमोना मा खालामबावगोन सोरखौ मा खालामगोन नोंथांमोना दाना बै एसामिस निउस पर्टेलखौ मा खालामगोन बे नोंथांमोननिनो गोरोन्थिखा दिनै इउपिपिएलनि गुन्दागिरि खामानि मावनाया सोराङाव फैदों मोनसे समाव बिथांमोना बबेबा पलिटिकेल पार्टिखौसो सोरबा बिपिएफखौ सोरबा बिजेपिखौ सोरबा कंग्रेसनिखौ गोबां सोंखारिमोन नाथाय दिनै इउपिपिएलनि सुबुङाबो जे बेबायदि गुबुन जायगायाव हिनजाव लांनानै हर थाहैयो बा रुम लानानै थाहैयो बे दिनै सोराङाव फैदों लाजिनांगौ गोनां जानानै फैदों दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकाराव बा प्रमद बर'नि पावार थासेयावबो दिनै इउपिपिएलनि सुबुंफ्रा बेफोरबायदि गुन्दागिरि खामानि मावदों बेबो बिमायनि फिसाजोनो है बिमायनि फिसाजोबाथ' खम लासिं सिं नंगौना नङा संसाराव बा हादोराव देशआव भारत कान्ट्रियाव बिमायनि फिसाजोखौ बा बिमायखौ देरसिन होननानै बयबो मानियो दिनै बिमायनि फिसाजोजों अर्थात बिजानैजोंनो बेफोरबायदि मोनसे रुमाव हर थालायनाय बे लासिं सिं नंगौना नङा बे लासिं सिं ओरैबायदि आसुरित माने मा बुंबावगोन लाजिनांगौ बे गन्थंखौ बहा दोनबावगोन नोंथांमोना नायनानै बुजिना लादो सोर मा बुजिनो हायो निश्चय कमेन्टआव फोरमायहरदो आरो बिथाङा थारैनो इउपिपिएलनि सासे सुबुं नंगौना नङा नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव दे आं बेखौसो नेनानै थाबाय नोंथांमोन বিতৰ্কত প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ এগৰাকী পাৰিষদ হোটেলৰ কোঠাত ভুৱা পৰিচয়েৰে যুৱতীৰ সৈতে অসামাজিক কাৰ্যত লিপ্ত থকাৰ ভিডিঅ' ভাইৰেল পাৰিষদ দিলীপ বড়োৰ কাণ্ডক লৈ সৰ্বত্ৰ প্ৰতিক্ৰিয়া প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ ইজনৰ পিছত সিজন পাৰিষদৰ বিতৰ্কৰ আৱৰ্তত সোমাই পৰাত ক্ষোভিত হৈছে ৰাইজ খালেংদুৱাৰ পৰিষদীয় সমষ্টিৰ পাৰিষদগৰাকীৰ বিৰুদ্ধে প্ৰমোদ বড়োক ব্যৱস্থা গ্ৰহণৰ দাবী সমষ্টিটোৰ ৰাইজ Today, we are going to visit third island, fourth island. There are so many islands. আমি ইয়াত দেখুৱাইছো আপোনালোকক ভুৱা পৰিচয়েৰে এগৰাকী পাৰিষদে এখন হোটেলৰ ৰুমত এইদৰে এগৰাকী যুৱতীৰ সৈতে অসামাজিক কাৰ্যত লিপ্ত হোৱাৰ মুহূৰ্তৰ দৃশ্য দেখুৱাইছো তেওঁ এখন বিচনাত শুই আছে এগৰাকী যুৱতী সেই ৰুমটোত থকাৰ স্পষ্ট তথ্য দেখিবলৈ পোৱা গৈছে স্পষ্ট প্ৰমাণ দেখিবলৈ পোৱা গৈছে খালেংদুৱাৰ সমষ্টিৰ পাৰিষদ দিলীপ বড়োৰ বিৰুদ্ধে এই গুৰুতৰ অভিযোগ আপোনালোকক জনাইছো প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ পাৰিষদগৰাকীক এতিয়া এই কাণ্ডৰ পিছত ব্যৱস্থা গ্ৰহণৰ বাবে প্ৰমোদ বড়োক দাবী জনাইছে ৰাইজে